खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होनो गुरैयै खावलायनाय जाबाय। जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बायदि। दानिया फैदो दिनैनि आपडेट खौरांफ्राव। थांनाय 30 जानुवारि 2024 अक्ट' मंगलबार खालि छत्तीसगढ़नि बिजापुर जिल्लायाव माओवादिफोरजों गावलायनायाव साथाम सीआरपीएफ रौनियाफ्रा जिउ गोमायो आरो सा 15 रौनियाफ्रा गोब्राब जोखोम जानायखौ जोङो मिथिनो मोन्दों। बिनिनो मुंख्लं जानाय आसामनि लमबाहादुर सिंहआबो दङमोन, जायहा चिरांनि सिङावनो थानाय ककरागाव बाथिपारानिमोन होनना जोङो सुलुङाव मोननाय जादों। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो मुंख्लं जवान लमबाहादुर सिंहनि ककरागाव बाथिपारा गामियाव दुखुनि साया साग्लोबनायखौ सुलुङाव मोननाय जादों। बिसोरनिनो जोखोम जानायफोरनि गेजेराव आसामनिनो गपिनाथ बसुमतारी मुंनि सासे सीआरपीएफ जवानाबो गोबौ हाथियारजों गोब्राब जोखोम जानायखौ जोङो मिथिनो मोन्दों। बिथांखौ सावस्रि फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो होननानैबो सुलुङाव मोननाय जादों। लमबाहादुर सिंहनि मुंख्लंनि दुखुनि सायख्लुमाव रायजो राजाफोरजों लोगोसे आरो नखरनि सुबुंफोरजों लोगोसे एमएलए जयन्त बसुमतारी, इएम रनजित बसुमतारी, एमसिएलए मोनथुब छेत्री आरो पुलिस बिफाननि गोबां बिबानगिरिफोरखौ दुखुनि साया सायख्लुमाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मुंख्लं सीआरपीएफ लमबाहादुर सिंहखौ मैयानि दिनाव गावलायनाय जाथाइसालिनिफ्राय गावनि न'आव लाबोना गावसिनि धोरोमनि नियम बादियै जोबथा बिदाय होबाय। फैगौ लकसभा बिसायख'थिनि सिगां इउपिपिएल हान्जानिफ्राय एबा प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ नागारना गुबुन दैदेनगिरि आरो सादारन सुबुंफोरखौ सानफ्रोमबोनि खौरां बिजोंफ्राव बिपिएफ एबा हाग्रामा महिलारी बिथांनि हान्जायाव गुबुन जायगानिफ्राय आखाइ हमफैनाय बादिनो थिग बेबादिनो फैगौ 3 फेब्रुवारियाव क'क्राझार जानागार फोथाराव जानो गोनां बिपिएफ हान्जानि मावथि जथुमाव इउपिपिएल हान्जानि गाहाय मावथि कामाल आजादखौ बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैगोनखौ सुलुङाव मिथिनाय जादों। मख'नो गोनांदि फैगौ लकसभा बिसायख'थियाव हाग्रामा महिलारी बिथाङा सानफ्रोमबोनि खौरां बिजोंफ्राव क'क्राझार लकसभा आरो दरं उदालगुरि लकसभा बियाबाव 2 बिजाथि फसंगोन आरो 2 बिजाथिखौबो देरहाहोगोन होनना सुलुङाव मिथिहोनाय जादों। धेमाजि जिल्लायाव मैयानि दिनाव मोनसे दुखुनांथाव जाथायखौ जोङो मिथिनो मोन्दों। मैयानि फुंनि समाव सासे सिनाय मोनै सिख्लानि गोथै सह'खौ बोखांनो हायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला रेलवे प्रटेक्शन फर्सआ पेट्रलिं खालामनायाव धेमाजि शिबसागरनि रेलवे ट्रेक्सआव गोथै देहाखौ मोननो हायो होनना जोङो मिथिनो मोन्दों। आरपिएफआ फोरमायनाय बादिब्ला थैनाय हिनजावसाखौ 17 बोसोरसो जागोन। लोगोसेनो बे खौरांखौ सुजुनायसिमाव गोथै सह'खौ सिनायथिनाय जाथ'वाखै होननाबो रेलवे प्रटेक्शन फर्सआ फोरमायथियो। मख'थावना दि गोथै सह'खौ बहानिफ्रायबा बुथारना लाबोना गारफैनाय सन्देह खालामनायखौबो जोङो मिथिनो मोन्दों। गुवाहाटि नोगोरमायाव बांसिनानो आथिखालाव खारबाय थानाय गारिफ्रा डिजेल इन्जिनजों सोलिनाय। बेनिखायनो सुलुङाव मिथिहोनाय बादिब्ला रायजो सरकारा फैगौ 2026 मायथाइसिमहालागै गासैखौबो सिएनजि एबा मोब्लिबारि इन्जिनफोरखौल' गुवाहाटि नोगोरमायाव खारनो गनायथि होसिगोन होनना मैया एबा बृहस्पतिबार खालि रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिथिहोयो। मानोना गुवाहाटि नोगोरमायाव गारि मथरफोरा बांद्राय जाबाय आरो बिनिखायनो आबहावाखौ गुबुंले जानायनिफ्राय रैखाथि होनो डिजेल गारिफोरखौ बन्द' खालामना गोदानै मोब्लिबनि गारि खालामजोबनो नाजानायखौबो फोरमायथियो। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअ'आ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबाय। थेंक इउ फर वाचिं।